गिबि गिबियावनो खुलुमनायजों दिनैनि बे गोजोन मोनाबिलिनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोनसिम बावहरबाय। बर्तमान आं दा न'आवनो दङ। बेबायदिनो दोंसे दोंनै मेथाइ गोदान गोदान कालेक्ट खालामनानै आं प्रेक्टिस खालामबाय थादों। प्रग्राम मोननै मोनथामसो दङ बे साननैसोनि उनावहाय। खामानिजों जाबजों सम मोना मोना जाबाय थायो। एसे सम मोनबाथाय आङो उपाय गैया, बेखौनो एसे नांथाबनांगौ जायो। दा दिनै बे समाव आङो सोलोंनायजों लोगोसेनो ओरैनो एन्टारटेनमेन्ट हिसाबै आरो नोंथांमोननोबो खोनासंहोनो आं लादों। आरो आं सिगाङावनो बुंखानाय, आं प्रेक्टिस खालामोब्ला नोंथांमोननोबो सम सम बेबायदिनो गिटारजोंनो जेबो गैयालासिनो खोनासंहोबाय थागोन। मेथाइआथ' जाय मेथाइखौ आङो दिनै लिरख'दों एबा बिनि टिउन माबाफोरखौ आङो केपचारिं खालामदों, बे जोबोद गोरा मेथाइ। जाहा बलिउडनि सासे देंखोनि रानि बिथाङा रुंसारि जाबाय, दिदी लता मंगेशकर बिथांनि मेथाइ लग जा गले। बेखौ आंनि थाखाय बिराद गोरा मेथाइ, बियो बिराद टाफ, ओरैबायदि टाफ जायखौ जों मोनहास'आ। बिथांनि जिथु कास्ट, बिथांनि जिथु रेन्ज, बिथांनि जिथु भइसनि क्वालिटि, मेल'डि जों जेबो मोनहास'आ। थेवब्लाबो गाव सोलोंनाय बायदि एबा बेफोरखौ जुदि जोङो प्रेक्टिस खालामबाय थायोब्ला माब्लाबा एखेबारे 100% जायाब्लाबो माखासे कास्टफ्रा क्लियार जायो आरो। बिथांमोन बायदिथ' बहा जानो हानो, नङा होमबा? थेवब्लाबो नाजानाया थानांसिगोन बयनावबो, बा आंबो नाजाबाय थादों। दा नोंथांमोननो आङो बे मेथाइखौनो खोनासंहोनो लादों। गोरोन्थियाथ' जाखागोन आंना, मानो होनना बुङोब्ला प्रनाउन्सियेसना एसेबो मोजां नङा आंना हिन्दीया। माने गोथां गोथिं जोङो गामिनि दौ दाब्ला एकदम रायज्लायसोमबाय थाग्रा नालाय, बर' एकदम प्रनाउन्सियेसना जाथ्रा आंना। थेवब्लाबो सोलोंनाय हिसाबै बा थेवबो जे जों नाजादों बेखौ दिन्थिनो हिसाबै आङो नोंथांमोननोबो खोनासंहोनो लादों। गोरोन्थियाथ' जाखागोन, रायजोफोर बे साभाबिकखा। ओंखायनो आं बिराद गिदोंबो, माने मेथाइआथ' बिराद गोराखा नालाय। थेवबो नोंथांमोना खोनासंलांदो। लग जा गले के फिर ये हंसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो। लग जा गले के फिर ये हंसी रात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो। लग जा गले है। हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से। जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीबों में ये बात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो। लग जा गले है।
पास आइए कि हम नहीं आएंगे बार बार, पास आइए कि हम नहीं आएंगे बार बार, बाहें गले में डाल के हमें रोल जार जार, आँखों से फिर ये प्यार की बरसात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले के फिर ये हंसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले मेथाइखौथ' खनबाय जाब्लाबो जायाब्लाबो खासानो फैया फैया जादों, एकदम हांआनो थोआथा मोनलायथारो। दा उफाय गैया, थेवबो माब्लाबा केपासिटि खालामनानै खननांगौ जायो। ओरैनो आंनि हांआ एसे गुसुंखा, माने 2021 आव आङो एक्सटेन्ड जादोंमोन। हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयाराव आं फरायबाय थादोंमोन बे समाव। 2022आव सरि, बेवहाय 22आव आं एक्सटेन्ड जादोंमोन। बे एक्सटेन्ड जानायाव आंनो बे बिखाया गेरेबजोबदोंमोन माने, ओंखायनो बे गेरेबनायनिफ्रायनो आंनि हांआ गुसुं। दा जिखिनि हां फैदों बियो माने मेथाइ खननाया आंनि मोनसे थेरापि बायदिसो जादों आरो। थेरापि बायदि जानायखाय रेवाजजों माने एसे फैसिनदों आरो, थेवब्लाबो बिराद गुसुं आंनि हांआ। हां थोनो मोनलायथारो एकदम। केपासिटि खालामनानैसो एकदम एसे बुंलायनानैसो खननांगौ जायो माब्लाबा। ओंखायनो माथो खालामबावनो, आंनि जिउआव माब्लाबा बिदि एक्सटेन्ड फैगोन आं सानाखैमोन। नाथाय दिनै बे एसे एनै बर'नि गेजेराव खननांगौ थानायखायनो इसोराबो लांथ'आसै खोमा। ओंखायनो दिनै नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय थादों, नुलायबाय थादों। दा गोरोन्थिखौथ' आं मानिनानै लाखादों रायजोफोर। आंनि हिन्दी प्रनाउन्सियेसना मोजां नङा, थेवब्लाबो नोंथांमोना कमेन्टआव जानाय जायैखौ नोंथांमोना बुंहरबानो जाबाय। आं जाया होनब्लाबो आं गाज्रि मोना, एबा मा होनो, आं जेबो दुखु मोना रावखौबो। गोजोन मोनाबिलिनि खनसे अननाय आरो सिबिनायखौ बावहरबावनानै आंनि दिनैनि बे कन्टेन्टखौ बेयावनो फोजोबबाय रायजोफोर। गोजोन्थों।